खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 नभेम्बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। न'खरनि गोनांथार खामानिफोराव नोंथाङा बिबान मोननो हागौ। गावनि बिबानाव मुखुब जानानै थानांगोन। वृष राशि, नोंथाङा मोजां खामानि मावनानै लानो हागोन। खामानिफोराव उथ्रिसार जागोन। मिथुन राशि, गोसोनि खोथाखौ सोरनिबा सिगाङाव बुंथिना लानो हायै जागोन। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। कर्कट राशि, नोंथाङा गावनि नाजानायनि गेजेरजों माबाफोर जौगानाय हाबा मावनो हागौ। मोजां सान। सिंह राशि, सानस्लाबनो हायैयाव गाज्रि हाबा मावफ्लांना बदनाम मोननो हागौ। सांग्राङै थानांगोन। कन्या राशि, गासैबो बिथिङाव मोजां सोलिनायनि थाखाय सान्थियै थानो हागोन। मोजां सान। तुला राशि, माबाफोर मोननांगौ दंब्ला जाफुंसारनो हागौ। खुसिनि सान। वृश्चिक राशि, फिसा खोथाखौ लानानै सोरजोंबा नांलायनाय जानो हागौ। गोसोखौ हमथानांगोन। धनु राशि, बहाबाफोर थांनो गोनां दंब्ला माबा जाहोननि थाखाय फैमाल जानो हागौ। गोसोखौ दुखु मोनगोन। मकर राशि, सोरजोंबा रागा जोंलायना दंब्ला गोरोबलायफिननो हागौ। मोजां सान। कुम्भ राशि, न'खराव गोजोन सान्थिनि थाखाय न'खरनि थानसालिफोराव भग बावनांनो हागौ। आरो मीन राशि, जेंना जेंसि नुजानो हागौ। गोबां जारलायाव गोग्लैनांनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।